15 বছর সিगां মিটিং খাইতেं आप्रसे दुगान दफांगे दुगान खुंनि खुंटा सोंनाय 2012-13 दिन 14 दिन खारफोरनिखौ दा बरक टिप्रालें हेके बबे मालायखा अनेक बरबाय मालायखा खूब खाकसेनखा हेके आनिसे सिगां कक साइड थांनाय रकसो काहामके कक साखा हेके आंखे ताबक साजांनाय करि खायसिन दहा और बिसिंसे दुगानाव कहां के फाया नायसोयनाय माने खुंजुबो जत्त कुकुरखे खनाय दङो बयस बनाय नेलाके थं आनिसे अक्रा साक्रामन थं खनाय कुफुर मानसि केबा सावनि ताबक परमतो संतनायसि हाबा सादिनि याफाजाखौ मास खासिनाय आनि मला और दुगानाव जे आसबजाक अक्रा साक्रा बर जत्तनो आगिनि सिमिनो बुक तबुगि ते आनिसे सिगां आबासायजाक बुबु बुगिजाक प्रेक्टिकल मजायसि हानि बांगिरावना कुनो फोरोंनानै ते साबानि थांगिया इच्छा मुइतगरि साइरावै आनि बुखानि कबस किसान निरन सानाय निर किच्छा वासगै नाय दिनै निरन सानाय अच्छा ताबक अनेक बरक आनो सानाय आगरतलानि दिल्ली जरातानि हिउइ थां 2500 किलोमीटर 65-67 दिन 67 दिन हैनांखा बलम राव माथलै गवाय सैसु हिन्दी बलम मावराव माइसा मासालियाके मांस बिरानि मावराव मासाला हासि माइस करिगो मांस बिरानि मासाला थाफेरो वार जागलायखा मने बादे समय आगरतलाव चिनी खरकसावनो पुलिस दं टीएसआर दं चिनी खरकसा पुलिस ट्राफिक मध्यहरि मलसम मन যখন বনি ডিউটি পালন করে থাকপ্র কিছু গুন্ডা বাহিনী ব মন্ত্রীনি আন্দারও তংমর সানা থাকে কিন্তু মন্ত্রীনি আন্দারও তং বরনি গুন্ডা হনে খাকলা ফুলই চক নইনাই বনি হেলমেট ফুদে বনি কাগজপত্র ঠিকলে তখন মানুষ একখানি থাকমাসে বন ডাইরেক্ট দেবর্মা হনেছে বন একদম অ্যাটাক খেনে খুব সিত্রাবাই হন কেব প্রতিবাদ খেনে করে চিনি বড় লোকতাব मातार बारी हाय एलाका जे जगह एसटी विधानसभा सीरिया जे जगह बैनि तलाव न मा तंसने हिनि वान सगैनाय बायखा बा गोबां मा गुबुननि दफाराव बायकिचा बर्डाराव थांनाय बरक गुबुननि दफानि तलाव न मा तंसने हिनि किरि करके दं पार्टी नेतानो ओ किरिमानो सबायना बागैसे आं आगरतलाव साइचुं आसो आनि लगे गोबां बरक दं दारो थिनदिरना फाइदिन साकेदिर थांनाय दाफोराव गोबां बरनो थांगाके गोबां जुबकनो साकाके थांगैनाय मबाक्सारा आसक खामम किन्तां वान सकारना दल थुमै थाया साइचुं सिबरनि कसारा थाया आसबैसे अन्नायनि बिरुद्धे प्रतिबाद खायमा फुरुनाय सिनि बररनि नम्बर 1 अमन साया जत्तनिया बाक्सा बरकनि बेले किरिमानि लासिमानि अन्नाय इंफ्रंगाके किरिमानि लासिमानि बिरुद्धे साइचुंफानो थांनाय प्रतिबाद माखैनाय दल थुमै थांना नागिया दल गोबां मा नागिया आं साइचुंनो थांनाय आगरतलाव आसखा लगे लगेनो 2% बेसे माने एरेस बुमा खायका मक्सद सके रंग मा सलायसि अमंखा प्रतिबाद अमंखा कायसा रेवोल्यूशन अमनो विप्लव सीपीएम रक साबो विप्लव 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 होनाय बीजेपी रो साबो बरके विप्लव देखमोता किंतु सय विप्लव बा रेवोल्यूशन काके अनलाइन बिरुद्धे बासावनि बाले साहस खनि साइचुं मा थानायसि बर मारमखा उपायकरिखा चिनि बर प्रत्येक जगाव रेप खायजाक्तन अटुव फन इसा मिसा जे कोनो परिस्थिति तैयारी থাকে चंगलग गलग प्रतिबाद खाय आबानि बाङै अनेकटा कमै थाका आगरतलानि सिमे दिल्ली हिमै थामाने प्र आं पार्टीनि सहयोगिता नायमा खामो आं आगरतलानि सिमे दिल्ली थामाने आनि तिप्रामथा पार्टी जतानो सुबा देहनि सागाके तिप्रामथानि पार्टीनि जत बरगानो सुबा खामो गोबाग्राबानो सुबा खामो सुबा खा तारपरे सुबा खा किन्तु आं कोनो पार्टी कोनो केबनि साहाय्य आं साया आं साखा 6 मासनि बिसिङाव जेहेतु केन्द्र सरकार दाबि रनाय हिनै गसबै चनो फुन्दखा फुन्दक माने परेका कबै थाङो बाक्सा नेतार सियार आसन मालान 12 मास काका 18 मास काका उ पबै थांमानि न बरनो मुइतो खाइरे रवानि बागैसि
শুধুমাত্র কোনো মৈতফা মালাংসিথং অমন প্রতিবাদ খাইলেন তেবর মৈত মারনানি বাগै आं साइटजोंनो डिसिसन नाव जे आं साइटजों हिउइ थानाय जे फांथों खाइमानो जों असम्भव किछु गरै आगरतलानि सिङै दिल्ली जरा आं साइटजों थानाय हिमानि डिसिसन नाखा किन्तु जखन आं साइटजों डिसिसन नाखा के बना आं लगेराव फायदे हिनि जबरदस्त देखायाखनो हाजार हाजार बरक आनि लगे चुराइबारि जरा हिमखा मेघालयनि बरक पर्यन्त खासिया पर्यन्त चुबाखा ट्राक ड्राइभार चुबाखा तां चानाय चुबाखा हुक खाइ चानाय चुबाखा बयनि अराव थाङै प्लेट सबाय चिनि हाव सामुंमाय एने बागै बयनि अराव थाङै प्लेट सबायनाय बयनि रेस्टुरेन्ट सामुं खायनि चिनि बुकुं बार चुबाखा आसामनि खुंथाय बाराव बर' रक डिमासा रक चुबाखा आसामिस रक चुबाखा बिहारी रक पर्यन्त चुबाय रक कोनो कोनो जागाव अमंका বিশ্বাস ते कॉन्फिडेंस ते दफानि बागै कमिटमेन्ट नि कारणे जत्त बरक फाइ चुबा फाइका लगे रखा ठीक है आना सुबह लगेर नाय आनी उंक्लक सुबह तमने बनो वासोगि नै सामन काहाम तालानि थेके उंक्लक अंसलय तमखे सुगिया अनेक बरक साव आनी उंक्लको बरक सापोर्ट रखेसे खानि बै सापोर्ट रथों रयाथों बै केब लगेरथों रयाथों जे सय कबै ते जे नांमानि ngam के साइचुंफोन सेङै नै मा खायनाय हेसि हानि बागै रवीन्द्रनाथ ठाकुरनो सोंताबो उंक्लक किसे साजे रखनै किन्तु रवीन्द्रनाथ ठाकुर कायसा कक सामानि सयसि যদি তোর ডাক শুনে কেউ না আসে তবে একলা চলরে ওই খানাগরা একে সাইচুং ফানো কবই ন গাকে লড়াই মাখাই না হেবা সাইচুং ফানে আগরতলা বাসগো সাইচুং দিল্লিও থাঙ্গে হিমানি বাগে ডিসিশন নাও হাইফানো উলক गोबां বড় গানো লগে রখা 14-15 जना আগরতলা নিসিবি দিল্লি জরানো লগরে বাক্সে হিকা বর্ণবাং জবরদস্ত গান লগে ফাই হিফাই নাই ছায়া কিন্তু ফাঙ্কা বড় লগে রখা দিল্লিও যখন আন সবাইকা 500-600 জন বরক ফাইকা निजेनि ट्रेन टिकेट खाइनाय फ्लाइट टिकेट तावैनाय बरनो बांखाम कबो फाइनाय साय किन्तु थांका बरनो चिनि मेम्बर अफ पार्लियामेंट बनो बादा रजाखा किन्तु बो फाइकक सफाइका मेघालयनि मंत्री कमरेड सामनि बो फायं बो फाइकक सफाइका नागालैंडनि एमएलए बिसि बीजेपी निसि मनमुखी कोन बो फाइकक मा सफाइका बो बांग्रा थांका हानि बांगै दो फनक पियोगानि थांगांके निजन अधिकार मानन थांगे कॉन्फिडेंस नंबर 1 तवनांनाय जों सानाय बफर पियोग जागनाय हिनै बफर दफा पियोग जागनाय हिनै जों अनलायो किन्तु दफा पियोग जागनाय गाके पहिला निजेसे सुइवो चिनि बरक ति प्रासा जों जत्तन अरे रियां जमातिया देबरमा जेफानु तथन सहरने चिनि बरक जों ति प्रासा तिने ओ चिनि ति प्रासारो এই শাখাকে অরনিও যত্তন খবজাকা তিরোচিনি ত্রিপ্রাসার চংঅরনিও যেফান সং খাই চংস্থ সং কংগ্রেস ফান খাই পাইকা সিপিএম খাইলাই পাইকা বসাইরে হাকুনো সং গোबां খাই পাইকা অরনিও চিনি স্পেশাল চিনি মাতারবাড়ি এরিয়াও চিনি বড় চিনি যা হানি দমফানি জাতিनो बाहायखे मोखानाय बाहायखे जों यक समामानाय दै कायसा जाति चिनि साकाव गोप्लायखौ रांगनांको लेखा गोरोंखौ सोंसाय सिजाखौ बरक ब्रिटिश दा आमलनो बरक सोंसाय सिजाखौ ब्रिटिश संबायसो बरक तंगै फायजाक इंग्रेज संबायसो तंगै फायजाक ओ बरक चिनि ओ दफार चिनि त्रिपुराहाव लाई बुमा राजा कुसुम कोसुम चिनि राजवंश सोंताव थाइमेनि पर तिनुवा काके निजेनि नक फां निजेनि नक सिंह नक फाङै तंमै तिनि नक नि अखावैने बारिन्दाव सुदा रखलानि खुनानि जागा अधिकार तरिकाखौ हानि नक फां रखा खुरुबुक्र अरां तिनिवा बीजेपी सीपीएम हाय हिना तिनि सारानि फाया बीजेपी खाइले इंगो ओ बिरमानो तंगो आं त्रिपुरा मता खाइले राजानि बरो हे हाजा खनै बरो बनो रुबुक तबुगिबो नों सीपीएम 25 बছর खाइले इंगो बनो बुक तबुगिबो जे फान खलायलांसिथों जे फान लांस्टरन कांग्रेस खाइले पंथों जों ओ बुक तबुगि मानिले अधिकार माया मानिले चिनि साकाव और न तै कैसा जाति को फ्लाइ को ब फाइले जों तिनो अधिकार सेरि तंग ताकर बुक्र बनि बागै जों जे फान अधिकार बीजेपी खाइले फाथों तंफानो ब ओइ बीजेपी नि बिसंतै ओइ चिनि त्रिपुरासानो ओइ चिनि त्रिपुराहानि बरन खाके पड जानो हिमानि सीपीएम खाइले वाके न जामानि कांग्रेस खाइले चिनि ओ त्रिपुरासानो बर एसटी नि सफार एसटीसन पहाड़ी जेते कांग्रेस और एसटीसन हने न बर वाके पड चिनि त्रिपुराहाव चिनि बर जागनो हिनै काहादेन जानो हि नायजामानि पिया
और नो कंट्रोल खाइनाय और नियो नायकानि खाइनाय और नियो बरक कबै कबै सेंट्रल ने रां कुटी कुटी टाका फाइखांखे पार्टी इंगै बरक ने बसखांनाय सरकार इंगै बरक ने मुख्यमंत्री जानाय जे कुनो फाइफानो बरक ने सोंनोले बरक ने नक ने बरक नो सारिया कारिले चिनि नखलानि बरक ने सारलिया तापर बुख्र बरक ने थुइनो सखां सारग्रानाय बरक ने थुइनो बरक नायग्रानाय बरक ने बंशनो नायग्रानाय आर पुरेसे चिंनो बवाल सगाय तापर बुख्र बनि बागिना तिनो मातारबारि ब्लक चिनि बीएससी चेयरमैन ओ बीएससी चेयरमैन सबां थाइख्लाय चिनि और कामी कामियो बीसी इलेक्शन ताबो खाइजाया 9 बोसोर काखा ओ बीसी इलेक्शन खाइफानोसे तमा खाइखाताबो सबां और नो चेयरमैन बिप्लब घोष और चिनि त्रिपुरा सासिला बाता किनलाव बीएससी चेयरमैन चिनि बरंनो बीजेपी नि फन तंतम कोक्रे चिनि बरंनो ओमपियो चिनि बरंनो ओइ जंपुयो ब्लक चिनि बरंनो बेलबारियो चिनि बरंनो हाइफानो तिनि मातारबारि बीएससी चेयरमैन के सुबागो और उनके बिप्लब घोष ताबो तापर बखर वासो नाइबायदि दले आनि और नियो जेता बीजेपी खाइलेफा नङै मानो आनि ताको बखक सं आंगर न तिनो आनि ताको बखक सं बीजेपी खाइले ना कुनो नाइसलेया पियासजों दफानि मुक्त खायनि थांथायो नरमबाय जुक्ति कक सारा बागे चनर गोसौतिना बाफाइजो तापर बखर अम जुक्तिनि कम देखलिया और आनि ताकुरो बीजेपी बा खाइदे म थापा खाइदे सीपीएम बा खाइदे कांग्रेस जेबा खाइदे आइफोरा आगो जुक्तिनो नर जुक्ति चल चाजा चाजा याबना संसरा मुसु तापर बखर नम खाइयो जदि अब कुबै खाके नर वासु गाइदे अंगाका द मोर थापानो तिनिवा खाइखानि बीएससी चेयरमैन नाइबलिया बीजेपी तो स्टेट ऑफ पावर सेंट्रल ऑफ पावर ए जरने मुताबिक बीजेपी ने एमएलए पावर तंगी बीएससी चेयरमैन नयां चिनि बरम न बीएससी चेयरमैन तो आयो तंगो ताकर मुखरो और चिनि बरम ने चेयरमैन न बाता बिप्लब घोष तिनिवा चेयरमैन आमनि बागिने थांनायो आंनि आफ्रोम नरनि ब्लग थांगो काइसा प्रोजेक्ट का सुजागि तो आरनिवा चिनि यान्दा जयसाबन साइमाना प्रोजेक्ट का सुजागो सब का सब ए जर नचिने साइ दफा जाति कुसुको तंनाय बर जेबा पार्टी फाखाइथों सीपीएम बाहाय कांग्रेस बाहाय बीजेपी बाहाय बर आंगर कुनो बरन पार्टी साइ बर जातिनि सामन खायो ओ जातिनि सामन खाइनाय ए तै काइसा दफा चिनि अरनि बजेट प्रोजेक्ट बर ता खायो तानि ता खाय बर तानि ता खाय और बर जोदिनो ते प्रमथन का हाजालिया जे बीजेपी खाइले पार्टी ने बराबर रनके नाइनाय इंगा के चिनि बीजेपी खाइले न पनो नखो बिल्डिंग रवै जत स्पेशल रवै साकिरे रवै रां रवै जत गनां खलाय दाबताला ताला तरखला बरला बीजेपी खाइले बा संला मथा खाइले बा माजालिया बरला बीजेपी खाइबा बा पुरा सला थामा माहाय हरसव रांसा काम रांसा ने बिल्डिंग दिदो खवाय छबा आगे कर गतो मखना माहाय रांसा बिल्डिंग उपाय होले पुरा सला थामा बाय फन खला इन ओ चिने पार्टी बीजेपी पार्टी आगे सीपीएम पसिबो सरो बाहायनो नेता रहाके मा खांखले दहनै मानै नालाय जों माइया ताखुर बखरो आगे हायनो आगे तां लायनाय जों माइ जोंनो खागबानि जों माइ जोंनो हाया सावने अ माइकेने जोंनो दीर्घ बोसोर साथगै जोंनो तिनि फेसिलिटी सरकारनि रया रेगा किसि सेनबा जों मा साथारनाय नग ननो बमन कायरनाय होनैनाय साइड सिकिनाय आं ताखुर बखरो सावो नग बमन तावै रमैया जिउ टेकिं खाइपाय जांगाके सीरियल मता आगे सीपीएम आमलो खाके कुता वाइस फाइ पंचायत आसे ताने पंचायत 10 ता अब 10 जना नग दिहिछि लिस्ट फायो वाबा को कुताके तब के हाया तब के जियो टेकिं खाइजांके नेट को जेबो मुखाजार सीरियल वाइस फायो न बीजेपी बा खाइदे मोता बा खाइदे कांग्रेस बा खाइदे जेफोर खाइदे मानाय बनो कार्ड खाइनिया कारण तानि कार्ड खाइने के नेट को अलरेडी अपलोड नै सिस्टम ते खाइजा किरि जानाय कपरि तापर बखरो अब नां तेने सानामसो तापर बखरो तिनि ओ मॉडर्न जुगो तिनो किसी सासन नग नि बागे छ सिकिरि जागे तखा नग नि बागे छ न तिनो सिकिरि सकर खाइ तखा रेगानि बागे खाइ तखा पिया बुवाग्रा तिने बनन वाल सुगैनो आइगो जता कम गोसन खनामा हाय पाइथा गो के हानि बुवाग्रा हानि नखं मां खनाय ओ हाओ मुथांगने बागै ओ कम साइने राजा तिनि बनि रांग्रि जत तमनि न तिनि याकावै ब तिनि चिनि ओ दफानि बागै फाइ खाइतम तापर बखरो फाइ खाइतम ब जोंनो ब बडो तान सानाय त्रिपुरा मथबा बीजेपी बा एलएन चंद्र तानि त्रिपुरा मथ बीजेपी न खेसावै सा हाया को तापर बखरो
बोहैबाय बोसाय फानोसो जराव जुक्ति मिले नि आलका के जराव मिले समले का कागलै नुमा पायो